हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे लोगोफोर ओमफ्राय नै आदैया लाबोलायबाय बोरमा बेदर बेरे फुंजानि मादैया संसैलाय माखा नोंथांमोनजों ओमफ्राय बेखौनो शेयार खालामलायबाय मादैया अननानै नायलांदोलाय दिनैबो ओमफ्राय लोगोफोरनो सारायाव एसे बेफोरखौ एवनानै लानानै थौसियाव देनानै होनोसै ग्राइन्ड होलायलायला बानलु मस्ला देनायखौ होदों बोरमा बेदरा फिसासो जाहैदों बोरमाया बारा गिदिर नङा बेखायनो आङो सारायावनो संबाय कुकाराव होबा बांद्राय ब्ले बारा गोथाव मोनजाया सारायाव संबा साबसिन मोनजायो जा मोजां कालार जाबाय हो ओमफ्राय बोरैबासो नुयो दै ओंखारबाय नै बोरमा बेदर एवनाया मस्ला पाति नै ओमफ्राय ओरैहाय दालि ओंख्रि रुदों आं बेदरखौ ग्रेभि संनानै दालि जहल जानोसै जाबायानो दुन्दिया होजोबनाय वाव आंना एवनाया जाबायहाय लोगोफोर एवनाया जाबाय पानि दै एसे होबावनोसै रुबाय थानोसै एसे बुरजा होनानै संलायबाय मादैया दिनैबो गराय गांसो एसे नै लोगोफोर नोंसोर मारै एवो मुला बिदोमायखौ आं बिदि गोलाव मोजां मोनथारो बे माबा गारनानै निलि गारनानै बिदि एवनो गोथाव मोनथारो आङो फाइनालि लोगोफोर आंना बोरमा बेदरा मोनबाय होआ नंबाय नै आलु दरनै दरथाम फिसाफ्रा आलु होनबाथाय बिराद गोथाव मोनो उफाय गैया होनांबाय बोरमा बेदरा मोनबाय लोगोफोर आंना ग्रेभि बिदिनो जानोसै जोबोद साइज जाखाबाय ओमफ्राय मिन्थिखागौ नोंसोरथ' आंना केमेराया साइज नङा होननानै कालारा बिराद साइज जाबाय ग्रेभि यामि मादैया जानोसैलाय लोगोफोर ओंख्रियाथ' दिनै जा गोथावखा बोरमा बेदर लेबलाबाय ओमफ्राय मुला बिदोमाय दालि जहल बोरमा बेदर लोगोफोर बोरमा बेदर आरो बोरमाखौबो दानब्राम बिदि लाबोयो माला बायदि आंबो थुलायाखै गोलाव जानो होननानै ओंख्रि गोथावबासो मालाबासो मोनजानो रायलायनो बावगुलायो जाखानांगौ ओंखाम जानायनि सिगां गोबावसोमोन बोरमा जायैया दिन जाबा फिसाजो सासेबो दंफैयो नालाय मोनजायाखै बेखौनो जालाय आरो दिनै ओंखामखौसो जानो बावलायलायसिगोनलै बेदर जानानै लोगोफोर आरो लेबुआनो बिदैयानो खम
बिदि खमलिबा बिदि आं गैया आं एसे ट्राइ खालामदों बे फिसाजोआ बिदि द्रायबासो गोथाव मोनो ग्रेभिखौनो ट्राइ खालामबाय एसे आंबाथ' एसे बिदै थाबासो मोजां मोनो बारा थावाखै बानलुआ बोरैबा मोनामदों मोदै गलायलायबाय तेजपात होबाबो जि गोथाव मोनो आङो बोरमा बेदराव ओमफ्राय जोगोनार बेदराव जोगोनार ओंख्रियावबो तेजपात होनांगौ बिराद गोथाव मोनो देन्जार गोसा जादों ओंख्रियाबो बानलु गोरानबो होदों बानलु गोथांबो होदों Güzel. मेंलायलायबायलै बानलुआसो गोसा नङा गोसाथार बोरमा बेदराव बानलुआ एकदम हेथोलि जादों हाट खोनाफैलायलायबायदां भिडिअ'आव
감자는 기스피나 해야 비지 서봐. 하. Ai dah masih gesat raban balai gesat jatadों गलमरिच इरिबो होदावदोंना Aduh. Aku salah. Ayo, juga salah. Haram lah. Phải sáng nữa. Xin chào các bạn. Xin phép xin bạn á. Ở đuôi hạt số để bảo vệ. Học tiếng nó hay là hả? Phải chắc con theo này là đừng nhiều chắc học tiếng phải chân. Đem ra những bút nào hơn nào không chẳng. Bao đồng cũng mới được sẽ ra. Aduh, masih bisa. Lagi pun bisa apa belum? Ada songna nara, bangrai beli ya kan? Misalnya ambil pun kita mana?